आब' आं दुखु मोनथाम मोनब्रै हरदों जे कमेन्ट्सफोरखौ नायनानै रिप्लाइ होयो बे टाइमाव खिजान नोंना हेलो गुड इभिनिं बयनिसिमबो आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा बयबो नोंथांमोननिसिम ओमफ्रायो दिनै आङो नोंथांमोननि कमेन्ट्सनि रिप्लाइखौ लानानै फैसिगोनलाय माने सोरबा आगैमोना आब' आंनि कमेन्ट्सखौ नाया फराया बिदि होनदों नालायथो बेस्राफोर माने दुखु मोनोना बेखायनो आङो रिप्लाइ होनसै आरो माने ओरैबायदि आरोना आगै खोथाया जै दिनखालिनि दाख्लैनि भिडिअखौ आङो माने भिडिअनि कमेन्ट्सफोरखौ नायनानै रिप्लाइ होदोंमोन बेवहाय जानो हागौ नोंथांमोननि कमेन्ट्सआ गैयामोन खोमा बेनिखायनो आंबो रिप्लाइ होनो हानाय जायाखै नङाबाथ' आङो नायनानै रिप्लाइ होखाजोबदोंमोन दाखालियो ओमफ्राय बेखौनो आं दिनै नै दाखालिनि भिडिअआव जायफोरा आगैमोना कमेन्ट्स हरदों बिथांमोननिखौ एसे फरायनानै होनोसै माने कुइसनखौ रिप्लाइ होनसै आरो नायबाय थादो भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालाम ओमफ्रायो मोजां कमेन्ट्सफोर खालाम बेबायदिनो चलो दायो आङो कमेन्ट्सखौ फरायसै लोगोफोर ओमफ्रायो सोरनियाबा जुदि थासनलाङोब्ला सिगांग्रो निमाहा बिबाय सरि ओमफ्राय दायो होमबा स्टार्ट खालामसै आं कमेन्ट्सखौ मानोथो डिरि खालामबावनो ना फार्स्टआवनो दङ बे आगैया मोनथाम मोनब्रै हरदों मोनसे मेसेजखौनो माने मोनसे बाथ्रा बुंनाय खोथाखौनो बेस्रा बे आगैया मोनब्रै हरदों आरोना बे मोनसे मेसेजखौनो आगैनि नामानो जाबाय आलानि बर' 3202 आलानि बर' आगैनि कमेन्ट्सखौ नायसै हाय आब' नों सामफ्रामबो बेबायदि माने फार्स्ट टाइमावनो भिडिअखौ हगारो आं नेथाब नायो नोंनि भिडिअखौ नाथाय आब' नों कमेन्ट्स रिप्लाइखौ होआ आब' आं दुखु मोनबाय बेस्रा आगैया अन्थाव बाथाव आं नोंबा बबे टाइमाव कमेन्ट्सफोरखौ हरो आगै जेब्लानाखि माने आं जे कमेन्ट्सफोरखौ नायनानै रिप्लाइ होयो बे टाइमाव खिजान नोंना माने नोंनिया ओइदिनखालिनियाव कमेन्ट्स गैया खोमा आगै बिनिखायनो आं रिप्लाइखौ होनो हायाखै बिनि थाखाय जेनेबा आं सरि बिबाय अन्थाव बाथावनो ओमफ्राय दायो रिप्लाइ होबाय आं आगै ओमफ्राय आगैनाथ' लिरनाया एखे जोबानोखा ओमफ्राय दिनैथ' होमबालाय आगै आलानि बर'नो रिप्लाइ होबायना गोजोनबायना आगै दे माने सरि बिबाय आङो मालाबाफोर जेनेबा नोंथांनि गोसोआव जुदि दुखु मोनबायबा आगैनाव माने रिप्लाइ मालाबाफोर जुदि आङो होसनाखैब्ला बेनि थाखाय आं निमाहा बिबाय आरो ओमफ्राय दिनै नायबाय दे आगै आलानि बर'निखौ ओमफ्राय नेक्स्टआव सोर दं दुखु मोननो नांला आरोना आगै आलानि रिप्लाइ होबाय आङो नेक्स्टआव गिथु बर' नाइस थेंक इउ स' माच गिथु बर' ओमफ्राय इउजार PD2TD दोनजायो आब' औवा हासुङावनो सोनानै दोनजायो औ आगै जोंहा माने औवा हासुङावनो नाफामखौ सोदों आरो ओमफ्राय आलानि बर' आगैयानो आरो हरबावदों अन्थाव बाथाव होबायना आगै रिप्लाइ दुखु दामोनसै ओमफ्रायो इउजार BZ1U लुगै थुनलाइस्रि आब' नोंसा जोबोर नाफाम बानायो ने मालाबा जाहैगोन दे आंबो नाफाम बाथोन आब' जाहोगोन ना जाहोआ जाहोगोन दे आगै जाहोगोन प्रियारिका मुसाहारि नाफामखौ लुगैबाय औ जा टेस्टि जाखादों आगै माने आरोथ' थास' बिसंजों आरो नै एबार मैथानि बोथोर फैगौना लुगैनायानो बोरैबा मोनजोबखाबाय मैथाजोंबो जानो गोथाव मोनथारो महिमा ब्रह्म आं बायदिसो नोंबो आब' आलु जहल जानो मोजां मोनग्रा औ जा गोथाव मोनो आं आलु जहल ओंख्रियाथ' आरोबाव बासि थाबावबा मोदोमफ्रुलायनाय ओरैबायदि हिट गोथाव जाखायो दा बुंसै दागिलबास लाफ्रि हरदों दागिलबासा थेंक इउ स' माच देलायस्रि बसुमतारी थेंक इउ स' माच आगै देलायस्रि बसुमतारी ओमफ्राय अनिमा स्वरगयारि नोंसिनि आइनि मोखांखौ खाथियाव मालाबा मोजां देखायदे आगै नायनो लुगैयो आं आइनि मोखांखौ जागोन दे आगै जागोन दे सिस्टारसोमोन ना जागोन दे जसिमा नार्जारि डिस्ट्रिक्ट कराची सिटी आपका नहीं है अनिमा नार्जारि गोथाव जाथारदों नामा आब' बरिया गोथाव आगै माने बरिया गोथाव आगै अनिमा नोंथांमोनाबो माने नोंसोरबो मालाबा जालाय थास' बिसं नाफाम टमेट' होलायनानै PR बर' चेनेल नाइस आब' थेंक इउ स' माच आगै PR बर' चेनेलनिसिम इउजार DL3II आ लिरदों आं मोजां मोनो लाइकबो खालामोथ' थेंक इउ स' माच आगै इउजार JU3G आ लिरबावदों अनसुलि सना जा गोथाव जायो गावहा लुगैलायोना आंनि जानायखौ ओमफ्राय आं गोथाव जाखायो राजिब बर' आंनि आब' सना नाइस थेंक इउ स' माच आगै राजिब बर' MB ब्लग KQ1JS आ लिरदों आंहा नाफाम मोनजाफेराखैनो आब' सना आयै नाफाम मोनजाफेराखै नाफामा बिराद गोथाव आगै नाफामाथ' ना गोरानखौ देनानै सोनानै दोनबानो नाफाम जायो थास' होनानै देबानो बानायनानै जा आगै न'आव बानायनो थिन
मामिमोनखौ साबित्रि बसुमतारी आं मोजां मोनो दे आब' सना नोंनि भिडिअखौ जोंहा बाजै बायदि नुयो नोंखौ थेंक इउ स' माच आगै साबित्रि बसुमतारी फुजा बर' जि खहाब सोयो आब' जानायखौ जा मोजां नुथारो आं खुदै गलायनाय लुगै लुगै आगै फुजा बर' कविता ईश्वरी आगैया लिरदों वाव मुंह से पानी आ रही है sis हमें तो यहाँ क्या मिलेगा बस आपका खाते हुए देखकर मुंह से पानी आ रही है आया अन्थाव बाथाव आगै ओमफ्राय आगैया अबेयाव बस्थायो नामा ओरैजायथ' जोंनिथिं एभेलेबेल मोनो थास' बिसंखौथ' खाबानो मोनो आरो नाफामाबोथ' न'आव सोनानै दोनजायोना अबेनि बास नामा आगैया ना अबेयावबा माने फरायनोफोर थाहैदों रिप्लाय हरबानो जाबाय दे आगै ओमफ्राय थुनलाइस्रिया लिरदों आब' नोंसा जोबोर नाफाम बानायो ने मालाबा जाहैगोन दे आंबो नाफाम बाथोन आब' जाहोगोन ना जाहोआ जाहोगोन दे आगै इउजार VSP लिरदों नाइस आब' सना थेंक इउ स' माच आगै इउजार राजिब बर'आ लिरदों आंनि आब' सना नाइस थेंक इउ स' माच आगै राजिब बर' आगैयानो लिरबावदों जानो लुबैबाय आब' सना लुबै बिब' जानायखौ लुबैयोना ओमफ्रायो नेक्स्टआव दङ आबैनि ब्लग्सआ लिरदों आयु लुबैबायहाय आगै नोंथांमोनाबो बिदिनो संनानै जादो सिस्टार माने गोथाव जायो नाफामजों आलु होनानै संबाथ' दालार एसे गोथावसिन जाबावोसो अनजिमा स्वर गयारिया लिरदों नोंसिनि आइनि मोखांखौ खाथियाव मालाबा मोजां देखायदे आगै नायनो लुबैयो आं आइनि मोखांखौ जागोन दे सिस्टार मालाबा देखायगोन इउजार GUT लिरदों जासुलि सना जा गोथाव जायो गावसा लुगैदों लुगै उपासना 211 लिरदों आब' नोंनि भिडिअखौ नायना जोबोर मोजां मोनो आं आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो अननानै प्लिज जागोन दे आगै उपसना 211 निसिम ओमफ्राय प्रिया रिका मोसाहारि नाफामखौ लुगैबाय आयै आगै अन्थाव बाथाव प्रिति नार्जारि आलु एसे होबा गोथाव जासिनो आब' माइनाव होआबाबो गोथाव जायो जानायालाय आब' माइनाव ओरैनोबाबो जि गोथाव जाखायो नों आब' थेंक इउ स' माच आगै प्रिति नार्जारि रिन्दाव बसुमतारी LW लिरदों थास' बिथ'रिसो होनो बिखौ आब' ओमफ्राय जोंनिथिं थास' बिसंबो होनो ओमफ्राय आंहा बेखौनो होनदावबाय नालायथो ओमफ्राय अरदास जालांबाय आगै MB ब्लग KS लिरदों आंहा नाफाम मोनजाफेराखैनो आब' आयै आगै नाफाम मोनजाफेराखै न'आव बानायनो थिनदे आगै HD बसुमतारी जा साइज जायो नों आब' थेंक इउ स' माच आगै H बसुमतारी महिमा ब्रह्म आं बायदिसो नोंबो आलु जहल जानो मोजां मोनग्रा जा गोथाव मोनो आं आलु जहल जानो आरो बासि ओंख्रिबावबाथ' दालारायसे गोथावानो एकदमबारे अभार गोथाव काजिब नार्जारि 2888 लिरदों आंबो आलु ओंख्रिबाथाय थाब उखैलायथारो बिनानाव बरिया माला मोनजागोन माला गुसु जागोन आलु ओंख्रिया बेबायदि सानबाय थायो आंबो ओमफ्राय होमबा आंना दिनैनि माने कमेन्ट्सनि रिप्लाय होनाया बेवहायनो जोबथ'लायबाय माने सोरनियाबाफोर जुदि थालांदोंब्ला सरि बिबाय आङो माने बायसान्स एखमबा थालांफ्लांलाबायोना बेखायनो सरि थालांदोंबा मालाबा आरो रिप्लाय होफिनलायगोन होमबालाय दिनैनि भिडिअआ आंना बेवहायनो जोबथ'बाय होमबालाय बयखौबो बाय बाय